sang bal recording করব লাগবো bal थांनाय 24 इन खालाराव माने आंनि जि आं फेसबुक ससियेल मिडियायाव आं नुनो मोनदों आंखौ माने जोंनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारजों जितु मोनसे गाज्रि फट' एडिट मेकिं खालामनानै जितु भाइराल खालामदों माखासे पेजआव आं नुनो मोनदों बेनि सोमोन्दै आं दिनै क्लियारिफिकेसन होनो होननानै फैदों। खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसपी चेनेलनि गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। मोननै टपिकनि सायाव दिनै सावरायगोन आरो मोनसेया जोबोद इम्पर्टेन्ट बेखौहाय आङो जोबथानायाव नोंथांमोनजों शेयार खालामनो थांगासिनो दं। बेनि सिगां मोनसे आपडेटखौ आं होग्रोनो लुगैयो बेनो जाहैबाय जोंनि बाक्सा जिल्लानि मानास फुट हिल्सनि रेन्जआव थानाय मानास सौसि खुंगुर पिकनिक स्पट ना चौकी होननानै बयबो मिथियो। स' बे चौकीजों नांजाबनाय संख्रि हाजो रिसेन्टलि गोदानै अपेनिं जादोंमोन बेनि साखाथियावनो थानाय मोनसे गामि दरसेयावहाय ओरैहाय चौकीजों फैयोब्ला आमगुरि होननाय गामिनि ओरै साहा सानजाहा बेवहाय मोनसे इन्सिडेन्ट जालाङो। दे माखासे एक्जेक्टलिथ' हमना मोनाखै सोरमोन सोर मावनायमोन जोङो खोनादोंमोन जे जोंनि साननैसो सिगां बुंनाय बाथ्रा नङा होमबा सासन बेबस्थाया मोजां नङाब्ला मोनखानाय गोहोआबो थांफिनो होननाया। स' थिग बेबायदिनो दिनै सोंथिया सिखारो बेफोरबायदि जाथायनि फारसे जिहेतु जोङो 2 बोसोर सिगां जोङो नुदोंमोन गोबांथार पचार्सफोर सिखारिफोरनि माने सारेन्डार जानाय बिथांमोना दिनैनि समावहाय मा अबस्थायाव दङ बेफोरखौ आं बुंनो थांला आं बेखौहाय सापर्टबो खालामाखै नाथाय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे थारमाने ओरैबायदि ब्रुटेलि जुनाद मोनसेखौहाय बेबायदि सिथारलांनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि गोबां बायदिसिना सासन बेबस्था फरेस्ट बिफाननि गोबांथार बेबस्था थासेयावबो जोंनि फरेस्ट बिफाननि मानगोनां EM बिथां थासेयावबो बिथाङा जे बाथ्रा बुंदों बिथांनि जे गोख्रों बिबुंथि बेजों लोगोसे जोङो बयबो हास्थायदोंमोन जे बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौहाय गोख्रोङै जोंनि BTC ओनसोलाव सामलायदों होननानै। थेवब्लाबो बेनि गेजेरावनो बबेनिफ्रायहाय हरखाबै सोरबायदि सुबुङा सोरबायदि सिखारिया बेबायदि हाबफैनानैहाय मैदेर मासेखौ ओरैबायदि गाज्रि अबस्थायावहाय गावथारनानै गं हाथाय मैदेरनि हाथायखौहाय लानानै थाङो खोमा सिनथाय हा खावबावनाय। थ' बेबायदि मोसौ गुमगिरि गामिनि आं बिथांमोननि नामफोरखौहाय मेनसन खालामनो लुबैयाखै एक्जेक्टलि आङो स्पटआव थांनोबो हागौमोन खिन्थु आङो दिनै साडेनलि आङो दाबसे जायगायाव फैनो गोनां जादों जायनि जाहोनाव आं बेवहाय स्पटआव थांनो हायाखै नाथाय जोंनि माखासे लोगोफोरनि गेजेरजोंहाय आं बे भिडिअखौहाय मोननो हायो बेखौ नोंथांमोना आं स्क्रिनाव नैबे साइडआव होनानै दोनदों। गोबांथार बाथ्रा बुंनो सानाखै आं नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैहाय मोनथिनो हागोन जे दिनैनि समावहाय बे बिफानखौ सामलायगिरि बिथांमोनाहाय जिहेतु सासननि बाथ्रा फैदों नङा होमबा सासनखौहाय बिथांमोना जिखिनि सासन खालामनो मोन्थाय मोनदों बेखौहाय मोजाङै खालामाखै नामा आरो बेजों लोगोसे गोबांथार ओनसोलफोरावहाय जेरै थांनाय हरथाम हरब्रैनि सिगां बगाजुलि ओनसोल बिदिनो रिजार्भ ओनसोलफोरावहाय गोबांथार ओनसोलफोराव मैदेरनि उतपातजोंहाय जोंनि रायजो राजाफोराहाय बे थासारिना बे जोबोद माने खस्थ' जानो गोनां जादों जिहेतु बर्थमान माइया मोनहांनायनि बोथोर सफैबाय। जेन'क नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जोबोद गोनांथार बे आपडेटआ जोंहा मानगोनां मिशन बड'लेण्ड ना हयथ' गोबाङानो मिथिगौ आरो गोबाङानो मोनथियाबो। स' एक्जेक्टलि बे मिशन बड'लेण्डआ सोर बेनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो लुबैयो आङो जोंनि नायगिरिनि गेजेरावनो सोरबा सासे बेक्तिया आंनो मेसेज हरदों आरो बुंहरदों स' बिथाङा बुंहरदों जे पलिटिक्सआ ओरैबायदि गाज्रि जिनिस अलरेडि पलिटिक्सनि बागै गोबांथार बाथ्रा बुंबोबाय पलिटिक्सआ गाज्रिबो थायो मोजांबो थायो दा बेवहाय जोङो बोरैहाय बबेखौ सायख'यो बेसो जोंनि सायाव डिपेन्ड खालामगोन। जों सोरखौबा मालाबा समावहाय पलिटिक्सआव नोंगौ सोंखारिनो गोनां जायो आरो सोंखारि जाथावनाबो जायो। आं सानो पलिटिक्सखौहाय मोजां मानसिफोरा बेबायदिनो आल'सनानि गेजेरजों पलिटिक्सआव थायोब्ला दाय जायो गाज्रि जायो मोजां जाया बेबायदि साननानै जुदि जोङो जेनेबा नोंथांमोन जाय बिथांमोना बेबायदि सानो जाय बिथांमोना सानो जे निउट्रेलि खामानि मावनांगौ होननानै निउट्रेलि खामानि मावनांगौ होनब्लाबो जोङो
डाइरेक्टलि बा इनडाइरेक्टलि जों पलिटिक्सआव जेरैखि जाया जों बाहागो लाथारनांगोन नङाब्ला जोङो बेनि गेजेरजों मोनसे थार बिजिरनायखौ मोननो हानाय नङा होमब्ला दा बेनि गेजेराव आं मोनसे सोंथि आंनि गोसोआव सिखांदों दा बेनो जोङो जुदि पलिटिक्सनि दैदेनगिरिफोरखौहाय मोजां जाजानो लुबैदोंब्ला जोंबो बेवहाय आल्टिमेटलि बाहागो लाफानांगोन आरो बिथांमोना मा सिन्था खालामदों माबायदि स्ट्रेटेजि माबायदि प्लान माबायदि पलिसिस लादों मोजां ना गाज्रि बेखौहाय सोरबा नङा सोरबाथ' बेखौहाय लामा दिन्थिनानै होनांगोन अब्लासोना बे मोजां गाज्रिखौहाय बिजिरलायनायावहाय बिथांमोनाबो खाबु मोनसे मोनहैगोन दा जेन हक आं नोंथांमोनखौ बारा गोलाव सम लानो सानाखै आरो टपिकनिफ्राय डाइभार्ट खालामनो सानाखै आंनि गुबै टपिकआनो जाहैबाय मिशन बड'लेण्डनि जोंहा मानगोनां होननाय लोगो लोगो दा खायसे आंखौ सोंथि खालामहरगोन कमेन्ट्सनि गेजेरजों बे मानगोनां नङा थेवब्लाबो मानगोनां होननानै बुंबाय आङो दा जियानो हक गोबाङानो मिथिगौ गोबाङानो मिथिया बिथाङानो जाहैबाय प्रकाश नार्जारी बिथाङा मोनसे बिराद गिदिर एलिगेसन लाबोदों आरो बिथाङा भिडिअखौ काट खालामनानैबो होदों दा एक्जेक्ट खोथाया मा दा आंबो बिथांनि क्लिप्सखौनो माखासे बोखांनानैहाय नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाग्रोदों रायजो राजा नोंथांमोना नुनो हाबाय मृदुला बसुमतारी होननाय CWC सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि सासे आइजो माने BPF दोलोनि बिथाङा सासे मावथि बिथांनावहाय माखासे एलिगेसन फैदों बेनि फारसे बिथाङा खेंफोरथि होदों बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि सार जितु बारग' BTCनि चिफ बा जोंनि BPF दोलोनि बिथाङा चिफ ना माने प्रेसिडेन्ट बिथांखौ लोगो हमनो फैदोंमोन नाथाय सोरबा दै बिथाङा खुद गावनि खुगाजों बुंदों सोरबा एडिटिं खालामनायनि गेजेरजोंहाय माखासे पिक्चार्स पस्टार्स भाइरेल खालामदों दा बेनि फारसे बिथाङा क्लेरिफिकेसन होदों खामानिनि थाखाय फैदों नाथाय बेखौहाय मोनसे गाज्रि सेन्सआव लांनानै सानैसो व्यक्तिफोरा बेबायदि खामानिखौ मावदों होननानै मृदुला बसुमतारीया बुंबाय नाथाय बे क्लिप्सखौ प्रकाश नार्जारी बिथाङा गावनो बेखौ फोरमायदों आरो गावनो बे क्लिप्सखौ आपल'डबो खालामदों नाथाय बिथाङा माबायदि बुजिखो बिथाङा बुंदों आङो भाइरेल माखौ भाइरेल होनो होननानैसो खोनादोंमोन नाथाय दिनै मोगथाङाव नुबाय जे बे थारैनो बिनि सिङाव मा जाहोन जानो हागौ थारैनो PSO गैयालासे PA गैयालासे बिथाङा मानो बे महिलानि न'आव हराव भिजिट खालामनाय होननानै बुंदों दा एक्जेक्ट टाइम मा हर सोर दं सोर गैया बेखौ बिथाङा मेनसन खालामाखै जास्ट बिथाङा रावबो गैयाल' होननानै बुंदों बाइकजोंबो फैदों होननानै बुंदों बे थारैनो गनायथावना बाथ्रा ना बिथाङा मोनसे प्रपेगेन्डा सालायदों जायखौ जों ओरैनो हमना मोनो जेतु बिथाङा बुंदों खुद मृदुला बसुमतारीयानो गावनि खुगाजोंनो फोरमायदों होनना बुंदों मृदुला बसुमतारीया एक्जेक्टलि गावनि खुगाजों फोरमायदों खेंफोरथिसो होदों जे गावनि फारसे बेबायदि माखासे एलिगेसन लाबोनायनि फारसे बिथाङा क्लेरिफिकेसनसो होदों नाथाय प्रकाश नार्जारी बिथाङा जोंहा फंबाया जोबोद गोरोन्थि बुजिबाय आरो बेखौ मोनसे गाज्रि सेन्सआव लांबाय आरो बिथाङा बुजिनांगौ जे दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिथांनि साननाय बायदिब्ला आं बुंनो सानो बिथांनि बैसोखौ नाय आरो आइजोनि बैसोखौ नाय लोगोसेनो बिथांनि जे माइन्डसेट हाग्रामा महिलारि सार बिथाङा बर्तमान BTC ओनसोलनि थैनाय थांनायनि बाथ्राखौ बिथाङा दिनैनि समावहाय लाब गैयाब्लाबो बिथाङा दिनै गावनि जि आरजिखानाय सम्पति धोनफोरखौ लानानै बिथाङा सिरियै बबेबा दलद जायगायाव थानानै सिरि थानानै रंजा खुसि थानो हायो नाथाय बिथाङा मानो थाखाय दिनै गले बारम्बार जोंनि गेजेरावहाय बिथाङा दिनै जोंखौ उत्साह होगासिनो दङ अब्ला जोङो बेजों एसेबाबो हमदांना मोनो जे बिथाङा दिनैसिम हारिनि थाखाय सेन्टिमेन्ट लानानै खामानि मावगासिनो दङ नाथाय प्रकाश नार्जारी बिथां बायदि सासे थौब्ले मेलेमनि व्यक्तिया दिनै माबायदि एनालाइज खालामदों हमनो रोङा गावनो खुद क्लिप्सखौ होदों आरो गावनो खुद बेनि फारसे बिथांनि जितु मेसेज होनाय बे थारैनो माने गनायथावना नङा आं बेनि बागै गाबोन नोंथांमोनजोंहाय स्पष्टयै साननि समावहाय आं रायज्लायबावगोन क्लियारलि बेनि डिटेल्सखौ नोंथांमोनजोंहाय फोरमायनो थांगासिनो दं स' लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ स्टे टिउन बाय